नोंसो बिदि खालामना लानांगौ नों बिदि खालामना लानांगौ फिसा सानैखौ मानो खांखो नोंलाय आंखौ बरबाद खालामोलाय बिदि खालामना लाना आंखौ सिगाङाव मानो बिदि बुंहरनाय बे खोथाखौ मा बुंहरनाय बिलाय मानो बुङाखै मोखाङा दे नोंथांनि जौ लाफिनसिगोन दा औ आं लाफिनसिगोन माबोरै बिदि जादोंमोन जेनेबा आङो गोजानाव खामानि मावनो फैदोंमोन बेवहाय जेनेबा आं आन्दायना थाफ्लांदोंमोन गोबां मानसिफ्रानो सोंहरगासिनो दङ दानिखौ मानो मोखां देखायाखै आरो बिसोरखौ मा खालामखो बेखौनो सोंहरगासिनो दङ दा बिनि फिननायखौ होनो थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ बानायबावबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय मैयाहाय जोङो हमदों बे हमनायाव जोंहा आदा एक्सन टिभिआ हमदों दाखालिनिफ्रायनो लकेसन ट्रेक खालामबाय थानानै हमदों मैयाहाय स्पटआव सानैखौ हमदों आरो लोगोसे बे हमजानायनि हिन्जाव गिबि बेबो दंखायोमोन गुवाहाटियावनो बेखौबो लाबोबाय ओमफ्राय लाबोनायनि गेजेराव बिदिनो हमनाय जाबाय ओमफ्राय दा जों हिन्जाव गथायखौबो न' हरबाय गावनि फिसाइजों ओमफ्राय आरो दा जाहैबा हमजानाय हौवा मानसि बे गावनि गिबि बिसिखौनो लाबोफिनबाय आरो बिदिनो जाबाय बेहायनो माखासे एसे माबा जाखायो नालाय एसे जोंनि बर'नियाव एसे बुलाबुसि जाखायो नालाय नाथाय जों बेफोरखौ भिडिअ लाबोनो हाया गोबां मानसिफोरा सोंहरदोंमोन बुदोंना बुवाखै आं बिदिखौ आखाइसो मानो बुनो लुगैयो होनना बुंहरदोंमोन दा बेफोरखौ जों बुनायखौ भिडिअ लाबोनो हाया मानि थाखाय लाबोनाया बे मोनसे आयेननि बेरेखा इउटुबनि थाखाय आयेननि बेरेखा आरो लोगोसे बेफोरो पाब्लिकआबो बेखौ सहायनो हाया मानि थाखाय बुदों मानि थाखाय मादों बेबायदि होनना बुङो दा बेनिखायनो जों बेखौ देखायनो हाया बुनायाथ' बुखागोन एसेयाबो रायजोफ्रा बुखायो गामिफ्राव बुखायो एसे फंसे फंनैखौ बुखायो दा जिया जादा लोगोफोर बेनोमोन दा बिसोरखौ गाव गावनि न'खराव हरबाय गिबि बिसिखौ लाबोफिनबाय आरो हिन्जाव गदाय जायोबा बेबोथ' गथ' गोनांखा फिसाइ गोनांखा बेखौ गावनि फिसाइ न'आव दोनहैबाय ओमफ्राय दा बिसोरनि गेजेराव गथ' सानैबो दङ जेनेबा गिबि फिसाइ बा गिबि बिसि बिसोरनि सानैनि गेजेराव गथ' गथायबो दंखायो दा बिदिनो जाबाय प्रब्लेमा सल्भ जाबाय आरो बिदिनि गेजेरावनो माखासे भिडिअबो दंबावो बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना बुजिगोन अब्ला नायदो लोगोफोर मोखाङा दे नोंथांनि जौ लाफिनसिगोन दा औ आं लाफिनसिगोन माबोरै बिदि जादोंमोन जेनेबा आङो गोजानाव खामानि मावनो फैदोंमोन बेवहाय जेनेबा आं आन्दायना थाफ्लांदोंमोन बेफोराव लोगो मोनलायनाय जायाखैमोन मालायनि हिन्जावखौ लादोंमोन आरो नोङो मालायनि हिन्जावखौ लोगो मोनलाय बेवहाय साननैसो लाथ'दोंमोन ओमफ्राय दा आंनि हिन्जावखौ लाफिनसिगोन आङो ओमफ्राय जुदि बायसान्स उनाव गारोबा गारखाला मोनबाय लाफिनसिगोन दा हौवाखौ गाव जुदि बुजिनानै थाफिनोबालाय जेबो नङा ओमफ्राय ओरैनो सिगांफोर ससियेल मिडियाआव हगारनाय जादोंमोन नामा हगारनायालाय हगाराखैमोन ना ओमफ्राय दा नोंनि हौवाखौ नोङो फोथायबाय ना फोथायाखै आंलाय सिगांनिफ्रायनो फोथायबाय थाखायो बेखौ आङो बेबायदि जानाय समावसो आङो खिजानि हिन्जावानो फासायनानै लाबायदां होननानै आं साननानै दंमोन ओंखायनो नेबाय थादोंमोन गावनि खुगानिफ्राय गाव मा होनो होननानै आंबो खोनासंनो लुबैदोंमोन दिनै गाव बुंनानै लादों जुदिया आंबो मानिगोन जुदि उनावबो आंखौ बिदि दा खालामथों आरोना उनाव जुदि आंखौ बिदि खालामनानै खारोबा हले आंबो बेलेग डिसिसन लानाय जागोन आरो नोंनि हौवाया नोंखौ गारनाया बेसे गोबाव जाखोमोन गारनानै 4 मास जाबायमोन 4 मास औ गुबुन हिन्जावजों थाना दंमोन औ ओमफ्राय दा सोरनि हेफाजाबाव हमखो एक्सन टिभि आदामोनहा हमनानै होबाय आरो माबा मोनसे साबायखर बावनो सानो नामा बिथांमोनखौ साबायखर बयनिबो दा बिसोरनि आंनो मा बुंनो आं जेबो बुंनो रोङा बारा दा बिसोर हमना होबाय जेथिया आंबो बिसोरखौ साबायखर बावबाय अननाय आरो खुलुमनाय नोंसानजों गोरोबलायफिनगोन दा गोरोबलायनाय बायदि फार्स्टनि बायदि औ गोरोबलायगोन बिदि गोरोबलाया लायगोन बे हिन्जावा जुदि फनाव फन बानायना मालाबा हिन्जावाबो गोरोबलायगोन दे आंनावहाय फनानो गैखायाना गाव जुदि बिसास खालामनानै जुदि मिलायनानै जायोबालाय गोरोबनानै जानांगोन नङा सिगांनि बायदि जेनेबा हाबा जानानै जेरै गोरोबदोंमोन बेबायदि गोरोबफिनगोन दा औ